हमला तता कामियखा कायसे गोबां मा शिक्षित समाज अरनि থেকে বাঁচাই থাকজাক যদিও একটা আইসোলেটেড এরিয়া কাইসা বখাক কাইসা কুনা বসুখै খাগै रजाक কিন্তু খাগै रजाक नि गोबां मा गोरों सिनि त्रिपुरा राज्यआव बरक अ तता कामिनि बरक रवै रहला बनि बिसिंगो सिनि बरम गोनां लेट नगेन्द्र जमातिया खरकसा जिनि टिउजिएस आन्दोलननि खरकसा एडिसि तवै फाइनाय रनि बिसिंगो खरकसा लराकु नेता तै संग्रामी सिनि सारा त्रिपुरा राज्यआव कुसुं बरम रवै तै मैदनार जानाय खरकसा बरक बनि कामी बसे बनि कामी वो से आंतिनि बासावै ककमा सालाहा अमो सियानि बाङै अनेक माने पाउनाता आं जे तिनि दफानि बाङै हिवै अमाय साला अर जागाव माखा तै अमाहाय एलाकानि बरक अ एलाकानि बरक अ पारानि बरक अमाहाय लिडार गोबां मा रहरमानि कारनेनो अ पारानि बरकबो बनिसे जुदाकु तै लराकु तै दफानि संग्राम बनिसे बसकांकु तिनि अर प्रोग्राम खाइमान मानि बिसिं तै अमनो प्रमाण खालायहायसे हाबै हानि बाङै अ तता कामिनि लुकरनि बाङै सां पहिला जतनो याफा खरबै जों लामसखनो जों खायहायसे थिके अ तता कामी सिकनसा कामी फना सारा त्रिपुरा राज्यआव तता कामी हिके खनाया करिखा ना हे आं मने खायसे तता कामी हिके पारा गोबां दङ सारा त्रिपुरा राज्यआव सिनि बुकुं बारारनि त्रिपुरा सरनि पारा ओं याफाना आस्ते 9000 पारा दङ आस्ते 9000 पारा बिसिंगो बैले किल्ला एरिया रहायसे सिनि जागैसे आनि पारास खाकसां के सिनि जागैसे बा निनि पतिसरि कायसा सिनि जागो आरो सिनि जाग माने गायखौ बीरचन्द्र वाइके बुलाय तगलाय थैलाय माने हनै सिनि जागो किन्तु अर हंगाके लिडार कतर दफानि बाङै संग्राम खायनाय रय रहमानि बाङैसे सिकिंसा पाराफाना तता हनै बेलायखेनो हामबाय त्रिपुरी खरां नाय तंनाय ताखुते बुकुक सोनो सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखांखे दातिनो सब्सक्राइब खलायदि जब मोनसे सकां भिडियो नरक नुगना बगै अबनि बगै ता माखने भिडियो नि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिंग सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबने क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागन नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सकां नुगाना अबनि बगै बेलाखेनो हामबाय नाय तंबि।